बयनिबो जिउआव गोजोननाय फैथों बेखौ आसा खालामबाय आरो दिनै बे मेलखौ दैदेननाय मानगोनां बे मण्डलनि आफादगिरि जोंनि जिल्लानि मानगोनां आफादगिरि बायदेव कबिता बसुमतारी बहायनो दंफैयो जोंनिनो रायजिक बिजेपिनि सोद्रोमा आरो जोंनि क'क्राझारनि बारग' आफादगिरि बिभुति बरगयारी लोगोसे बहाय दंफैयो जोंनिनो सबायझार एमसिएलए बिटिसिनि मानगोनां प्रभात बसुमतारी आरो जोंनि बारग' एमएलए बरेन्द्र मुसाहारिया एक दुइ मिनिटाव सफैसिगोन आरो लोगोसे जोंनि राजीव ब्रह्म एमसिएलए बिथाङा सफैगासिनो दङ आरो बेवहाय जोंनि बिजेपिनिनो रायजिक सोद्रोमाफोर आरो जिल्लानि गासिबो बिखय बबिया हल बिबानगिरिफोर गासिबो कार्यकर्ताफोर बे ओनसोलनि गासिबो रायजो राजाफोर आरो बेवहाय दिनैहाय बिजेपिखौ मोजां मोननानै बिजेपिआव हाबनो होननानै फैनाय बयबो आंनि मावथि लोगोफोर गोदोनि फुराना मावथि लोगोफोर बिपिएफनि होन बा गोदो एबसुनियानो होन गासिबो जों आन्दलनकारि बयखौबो आं बरायनानै लाबाय दिनैहाय जों बेवहाय मानो ज' जादों बेखौ मिन्थिखाबाय जे मानगोनां मन'रन्जन ब्रह्मनि नाजानायाव आरो जोंनि मण्डलनि आफादगिरि राजेन बसुमतारी दैदेननायाव बे रोखोमनि हाबाफारिखौ लानो हादों जों आसा खालामदों दिनै प्रग्रामनि गेजेरजों दतमा मण्डला मोनसे स्ट्रं मोनसे बिजेपि मोनसे आफाद जासिगोन मानोना आगोल समफ्राव जों नुनो मोन्दोंमोन दतमा मण्डलाव गोबां लोरबांथि नुदोंमोन खामानि मावनो हायैबादि नुदोंमोन दिनै नुबाय जों बेवहाय जोंनि गोदोनि फुराना गासैबो मावथिफोर बेवहाय बर'ल' नङा राजबंसिफोरबो दं माइन'रिटि मानसिफोरबो दं बयबो जों बेवहाय ज' जादों ओंखायनो आं नोंखौ धन्यबाद होदों आरो नोंथांमोनखौ बरायना लादों दा दिनैहाय जों मानो आसामाव भारतआव जोंहा एलायन्स पार्टी सरकार बिटिसिआवबो एलायन्स पार्टी सरकार नाथाय जों दिनै मानो बेवहाय बिजेपि आलादा इउपिपिएलनिफ्राय आलादा जों भट गेलेनो बाध्य जादों मानो जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया डिक्लेयार होनो बाध्य जादों फैगोन बिटिसिआव जोंहा आलादायै गेलेगोन मानो बुंनो बाध्य जादों बेखौ आं फंनैसो बुंनो लुबैदों जे नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बिजेपिनि मददजों दिनैहाय जोंहा इउपिपिएलनि 17 जन बिजेपिनि 17 जन गासै 29 जन सोद्रोमा लानानै सरकार दङ दा 29 जननि गेजेराव जोंना 17 जन बिसोर 17 जन दा बेखौ लानानै सरकार दादों नाथाय दिनै जों नुनो मोनो जों जायखौ आसा खालामदोंमोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों बयखौ समानै नायगोन रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन आरो पार्टिनि बिजेपि इउपिपिएल बेखौ समानै नायनानै खामानि मावगोन जों आसा खालामदोंमोन नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै नंगौ प्रमद बर'आ जोबोद गोरों साननो हानाय केपासिटि दं बेहा बिनि गियानखौ जों ज'जों रुजुनो हाया बिथाङा गोबां गियान दं गोबां थियरिटिकेलि बिथाङा जोबोद एक्सपार्ट नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव बिथाङा मानो बिदि जादों जों बुजिया दिनै 5 बोसोर जानोसै 4 बोसोर थांबायानो बे 4 बोसोराव मा मावदों नोंथांमोना नुगासिनो दं गासै रायजोफोरनि थाखाय जे मावनांगौ बेखौ नोंथांमोना मेगनजों नुनाय खामानिखौ नुवाखै माखासे मिशन लादों 35टा मिशन बे मिशनखौ दिनै मिशना थियरियाव दं प्रेक्टिकेलाव फैनो हायाखै बे थियरिखौ जोङो प्रेक्टिकेल लाबोनो हायोब्ला निश्चय जोंहा जौगाखांनाय जागौमोन नाथाय जों नुनो मोनाखै नंखायनो दिनैहाय जोंनि गासिबो जोंनि मण्डल कमिटिनि दैदेनगिरिफोर जोंनि गासै कार्यकर्ता आरो जोंनि गासिबो एमसिएलए इएमफोरनि खावलायनायाव आरो प्रेक्टिकेलि जोंनि पार्टिया एथ' स्ट्रं बे स्ट्रं जासेयावबो एमएलए इलेक्शन जा एमपि इलेक्शन जाखांनायनि उनाव जोंखौ बुङो बिजेपिआ भट होआखै बहा बिजेपिनि वार्कार दं बिदि बुङो बिसोर लिडारफ्रा ओंखायनो जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिनि गोसोआव नांदों आघात मोनदों जाय बिजेपिनि हांजोंनो बिजेपिनि अक्सिजेनजों दिनै इउपिपिएल सरकार बिटिसिआव जानानै दं प्रमद बर' सरकार गसंनानै दं बेखौ दिनै बावनो नागिरदों ओंखायनो दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों बिजेपिआ एबार आलादा बे बिटिसिआव इलेक्शन गेलेगोन बेवहाय खुनु गोरोन्थि जानांगौनि खोथाया गोनो गोथो जानांगौनि खोथाया जों जौगाखांनांगोन खामानि मावनांगोन आरो जोंहा बेवहाय एलायन्स जायोब्लाबो जों स्ट्रं एलायन्स जानांगोन दुर्बल एलायन्स जानांगौ जों स्ट्रं पार्टी हिसाबै जों दिनै स्ट्रं दिनै प्रत्येक समस्यानो प्रत्येक मन्डलाव दिनै बिजेपिआ गोबां स्ट्रं दा स्ट्रंआव जों दिनै मानो मालायनि आथिं हमबाय थानो जोंखौबो आथिं हमनांगोन बिसोर
बेबायदि दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों आरो बेबायदिनो जों खामानि मावनो ओंखारदों जोंहा दिनै गोबां मावनांगौ दं गोबां मावनांगौ दं जाथि हिसाबैनो हारि हिसाबैनो गोबां मावनांगौ दं दिनैहाय बे जायगायावनो जों थांनानै थानांगोन बे जायगायावनो जों जौगाखांनांगोन दिनै नुदों एक सेथिया खामानि मावै मावै जोंनि पार्टिफोरखौ डिस्ट्रिक्ट खालामदों प्राइमारियानो होन ब्लक कमिटियानो बिसोर स्किम हरै हरै खामानि मावदों गावसिनि इउपिपिएल एमसिएलएफोरनो खामानि मावदों स्किम हरदों नाथाय जोंनो बिब्लाबो सबसे गैया दिनैसिम जोंखौ नाफाथा खालामदों होमब्ला जों पार्टिया बोरै थांगोन पार्टियाबो थांनांगोन जोंनि पार्टिनि बोलोजोंनो जों सरकार दं बेवहाय जोङो नेवसिदों नासयदों